बेले हामबाय जों दिनै प्रेस मिट खालामनो बखागो दिनै अर फाइमानजाक फाइनाय रकनि बिसिंतै जों बे फाइमानजाक फाइकिया दिनै अबिचरन साब ज'नालनि चेयारमेन बरम गोनां राजेन्द्र देबवर्मा ताइबो आबुन कारिते फाइमानजाक फाइकिया दुइ नং मोहनपुर जे ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट बरम गोनां दीपक देबवर्मा ताइबो फाइमानजाक फाइकिया TWF नि प्रेसिडेंट जे बरम गोनां सागरिका देबवर्मा ते डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट बरम गोनां दान्तु देबवर्मा ते आं YTF नि मोहनपुर नि ब्लक प्रेसिडेंट हामबाय दिनै त्रिपुरा मथानि 2 नং मोहनपुर कन्स्टिट्युएन्सि केन्द्रनि गासैनि कमिटि कमिटि থেকে जों प्रेस मिट खाने जों ताबु हरनि जरा जों आजुक लायजा जों दिनै प्रेस मिट मनि बागै खालायनाय नांखा नराव खाना काना मियाव 2022 बीरमोहन कामिनी नवीन चौधरी पाराव TPF नि पांदाव त्रिपुरा मथानि सेराव थांगै बाइक टाइक सबायरि होनै जे सिलचामुं आबनो तुइनो जों दिनै प्रेस मिट खानानै जों नांखा आसले मियानि जे घटना बन जे सिलचामुं आबो सम्पूर्ण बितिहीन सम्पूर्ण ताताल तामनि होनबा मेनो पार्टी मोसिनि कुनु कानेक्शन करै जों दिनै नुखा TPF नि पादाल गनानि नेतृत्व TPF नि दल BJP जॉइन खैमानि और जॉइनिंग तुइनो साइना बागै बरबे बुदै आसु खाना आसु मुंगो खूब सम्भवत दुई पक्ष दंना बुंनि पक्ष कासे दंना BJP जॉइन खैना मुसुंजाक ते कासे पक्ष बुदै जॉइन खैनानि मुसुंयनि बखा मानो आबनो तुइनो बनि बिसिं कक बांगनि बिसिंतै निजे बर बुलाय तो लाङै बाइक टाइक सुग्रो ब्लाइखा मोहाय निछक तादालकक सावैचिनो सिलजामानि सिनि MDC सिनि बबुरानि ताइबुते बबुरानि फासिं जे बरक अपमानजनक जे कक साका आबनो तुइ जों बेलायनो खादुजाक जों बनियाव ताताल अभियोगनि कारणे जों कायसे मिथ्या मामला जों थांनाय मिथ्या मामलायाव जों थांनाय ताई मनतुइ जदिनो जों आइनगत कुनु सुबा मुंमाय आंखाय जों बसखांगो कतर आन्दोलन जों अंखारनो बाद दं नाय हामबाय गरतो ते कैसे को काका MDC रुनेल तै रंजितनि बिसिंतै अब खायजाका गथना नै अब तै जाम कक सानङ आरो अब मुइ मैया कारण चिनी चेरावसो थांग्रा यार अब भाइके चिनी चेराव मथानि चेराव थांगा जारो रंजित बा चिनी MDC नि दागि मुं दंनि सिन सानाय बिले सिनाय बिले थास थांग्रा या बर निजेरा बुलाय जे तगलाय बाइक सेबायले सुग्रु लायका अब बाइकिं मोनबा तामनि बागाबो त्रिपुरा मथाना कक सिलजाकना तामनि वानचुङ रक त्रिपुरा मथाना तानि सिलजाका अब जों जतन सिबो कारण बबुरानि नेतृत्व त्रिपुरा सिनि त्रिपुरा सार जेबाबे थानचानि बखा थां दंगो मनतुइ थानचानो सबायनानि बागैनो महाय मिथ्या दुरनाम खायो माने आं खासंना